जय हिन्द। आङो थाम्बनेलाव लिरदों हिन्जावफोरा सांग्रां जा, आइजोफोरा सांग्रां जा मानो लिरदों। बे भिडिअखौ नायनांगोन आरो खोनासंनांगोन। आङो हिन्जावफोरखौ गाज्रि बुंनो नागिरदों ना हौवाफोरखौसो गाज्रि बुंनो नागिरदों, नङाब्ला आंखौ गाज्रि मोनगोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दाखालि बावैबो खारदों, मैयाबो खारदों, दिनैबो खारदों, दाबो खारदों। हाबा जाखांनानै संसार जाखांनानै गथ' गथायखौ दोननानै खारगासिनो दङ। दा आङो मा बुंनो नागिरदों? दा गिबियावनो आंनि मोनसे सोंथि। आइजोफोरा हिन्जावफोरा लोगो नांनानै माब्लाबा मालाबा हौवाफोरखौ, जाय हौवाफोरा सासेनिख्रुइबो बारा लायो, माब्लाबा नोंसोरो सेन्देल माला गानहोनानै बुनो हागोन ना? बुजि मोननाय नङा आं मा बुंनो नागिरदों। दा खोनासंदो। दा आङो आब' फैसालिनिबो फट' होदों आरो रसमानिबो फट' होदों। आं बेखौबो गाज्रि बुङा। दा बिसोरखौ लानानैनो, बिसोरखौ नुनानै, बिसोरनि जाथायखौ नुनानै आइजोफोरा गोबां सोलोंनो मोनदों। बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' समाजाव जागासिनो दङ, नाथाय सोराङाव नुजायाखै। नाथाय आब' फैसालि आरो रसमानिया सोराङाव नुजाथिदों। दा खोनासं, आब' फैसालिनि जाथाय। आब' फैसालिखौ सोर थगायनाय? सासे सेंग्रा बा हौवा मानसि। आब' फैसालिखौ सासे हौवा मानसिया मोजाङैनो थगायदों, नाथाय बदनामा सोर जादों? फैसालिया। दिनै जाय फैसालिखौ थगायदों बै हौवानि महरखौबो नुवाखै आरो बै हौवाखौ नुवासैयानो रायजोफोरा। ना बै हौवाया सेन्देल आलायजाखो ना बै हौवाया बुजाखो। दिनै फैसालिया बदनाम जानानै थालांबाय, नंगौना? दा रसमानि काहानियाव नोंसोर नायदो। रसमाया संसार जाखानाय, गथ' दङ। संसार जानायनि उनाव नांलाय खमलाय बुदलायनाय, मालाबा बुथारनायबो जायो, बायदिसिना जाथाय जायो। मानसिफोरा बे गोजा सिन्दुरखौ जोबोर इजियैनो ओरैनो फोनो आरो ओरैनो फोनजायो। नाथाय संसारा बे नङा। सासे सेंग्रा मानसिया मासाव 8,000 थाखा खामायनानैबो नोंजों हिन्जाव गैया, गोसथोनाय गैया, नोङो बिन्दास 8,000 10,000 फैसाजोंनो नोङो बिन्दास जिबनखौ दैदेनलांनो हागोन। जेब्ला नों संसार जागोन ना, मासाव 50,000 80,000 1 लाखआनो मोनाथों मानो, बे आरो आलादा जायो। 1 लाख दरमायावबो संसार जानायनि उनाव सान्ति गैया जाहैयो मानसिया, नोङो रोङाब्ला। 8,000आवनो नोङो सान्ति थानो हागौमोन, नाथाय संसार जानायनि उनाव लाख थाखाजोंबो नों सान्ति गैया जानो हागौ। गोबां बाथ्रा दं बेनि गेजेराव। हिन्जाव गाज्रिनि बाथ्रा नङा, हिन्जाव मोजांब्लाबो लाख थाखाजोंबो नोङो नोंनि संसार जानायाव ओरैबायदि बायदिसिना जाथाय जायो। आं बेखौ उनाव बुंसिगोन, माबायदि मा जाथाय जायो, मानो थोआ लोमा जायो। हारसिङाव 8,000आबो थैयो, नाथाय संसार जाबा लाखआबो थोआ। बे बाथ्राखौ मोजाङै खोनासंनानै ला। दा रसमानि बेलायाव, रसमाया हौवाया गाज्रि आखु देखायो होननानै, हौवाया मोजां नङा होननानै खारबाय। खारगोना खाराखै? दा रसमानि गेजेराव सासे हौवा मानसि हाबदो बा सेंग्रा मानसि हाबदो। मोजां बुजिना नाय। रसमानि गेजेराव, जेरै फैसालिनि गेजेराव आरो रसमानि गेजेराव सासे हौवा मानसि हाबदो। हाबदोंना हाबाखै? सोरबाया बिसोरनि महरखौ गोबां मोजां नुदों खोमा, ना बिसोरनि आखल आखु, ना बिसोरनि महराव हाबदों, ना बिसोरनि थाखा फैसायाव हाबदों, ना बिसोरखौ लानानै थाखा फैसा खामायनानै बिसोरजों संसार जागोन, ना आङो बेखौनो नांथारगो, आं बेखौ लानानै संसार जागोन। मानि थाखाय बिसोरनि गेजेराव सासे हौवा मानसि हाबदों? हाबदोंना हाबाखै? सासे हौवा मानसि हाबदों। दिनै बिसोरो मा बै हौवाखौ फोथायदों,
जाय बिसोरजों फन रायलायो कल रायलायो बिसोरनि गोदै गोदै राव बिसोरनि गोदै गोदै बाथ्रा बिसोरनि बाथ्राखौ रसमा आरो फैसालिया जोबोर मोजाङैनो फोथायदों। दिनै फोथायनानै मा जाखो? फोथायनानै दिनै गावबा गावनि संसाराव बदनाम खालामनानै लानो गोनां जाबाय, दावराव खालामनानै लानो गोनां जाबाय। दा मा बुजि मोनखो? दा सोर मा बुजि मोनखो? दिनै सोरबा हौवाफोरा सेंग्राफोरा सोरनिबा महराव सोरनिबा बायदिसिना माबायाव हाबसोमनो हागौ, नाथाय आइजोफोरा बिसोरनिफ्राय सांग्रां जानो हानांगोन, सांग्रां जानो रोंनांगोन। आंथ' संसार जाखानायसो, आंनि संसाराव गुबुन हौवाया हाबदों गुबुन सेंग्राया हाबदों, नाथाय बेखौनो फोथायनानै गावबा गावनि हौवाखौ गावबा गावनि फिसायखौ गारनानै नंगौ बायदिसिना जाथायनि थाखाय गारनो गोनांबो जायो, खारनो गोनांबो जायो। नाथाय आरो गुबुन हाबदेरनाय बैखौ फोथायनानै गावबा गावनि जिबनाव दागो खालामनानै लादोंना? खैफोद खालामनानै लादोंना? दिनै हिनजावफोरा दागो जाबाय खारनानै गुबुन हौवाखौ बा सेंग्राखौ फोथायनानै। हौवाफोरा थगायनो नाजागोन, गोबां बायदिसिना रोखोमनि हौवाफोर दङ, सिख्लाफोरबो दङ हिनजावफोरबो दङ, बेखौ बुंस' हाया, मोजांबो दङ। नाथाय सांग्रांखौ माबायदि जानांगोन? दिनै सोरबा रसमानि हौवाखौ बा जाय सेंग्राया हौवाया लाना खारबाय, रसमाखौ लाना खारनाय बे हौवाखौ नुदोंना? सिनायदोंना? बेखौ गामिनि रायजो राजाफोरा हमनानै सेन्देल माला आलाय होनानै बुदोंना? सोरबा बुदोंना? रावबो बुवाखै। अब्ला हौवाफोरखौथ' रावबो बुवाखै, नाथाय काहानिया जादों सोरनि थाखाय? सोरबा सिख्ला मानसिनि सोरबा हिनजाव मानसिनि जिउआव गुबुन सासे सेंग्राया हाबदेरना होनानै गुबुन मानसिया हाबदेरना होनानैसो मा जादों? दावराव जादों, बदनाम जादों, बुजानो गोनां जादों, दुनियानि मानसिजों रायजानो गोनां जादों। बेनिखायनो बुजिनांगोन, संसार जानायनि उनाव सासे हिनजाव मानसिया बुजिनो रोंनांगोन। सोरबाया फेसबुकनि गेजेरजों नोंजों रायज्लायहरगोन, नोंखौ अननाय देखायगोन, थाखा फैसा देखायगोन, नाथाय नोंनि संसाराव मा जागोन नोंसोर बेखौ बुजिनो रोंनांगोन। नोंसोरो सांग्रां जानो रोंनांगोन, नङाब्ला बेफोरबायदिनो दावराव जागोन, बदनाम जागोन। नाथाय रावबो हौवाफोरा दिनैसिम सोरखौबा लाना खारनानै सेन्देल पिज्जा आलायबो जायाखै सहसाव आरो बुजायाखैबो। दा मेगन सिगाङावनो फेसबुक आरो इउटुबनि गेजेराव सानै मानसिनि गोबां डेन्जारै दावराव जानानै थांबाय। दा बे जाथायखौ लानानै जोङो सोलोंनो मोनदो, हौवाफोरा हाबसोमदो, हौवाफोरखौ फोथायदों आरो खारदों, गावबा गावनि जिउखौ मा खालामना लादों? गाब्रहोनानै लादों। बेनिखायनो सांग्रां जानांगोन, गावबा गावखौ बुजिनो हानांगोन उनावहाय मा जागोन। आंथ' बुंखाबाय थायो, बे गोजा सिन्दुरा बहुत डेन्जार। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।